इभिनिं लोगोफोर लोगोसे बयनिसिमबो आंनि अननाय खुलुमनाय गोसो गोरबोनिफ्राय जासिहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोन दिनै आङो भेलेन्टाइन्स डे 14 फेब्रुवारि नोंथांमोनहा बयबो मिथिखागौ बिनि सायावनो आङो दिनै भिडिअ लानानै फैदों बा नोंथांमोनजों नुजाफैदों। नोंथांमोनहा बयबो खोनादों जानांगौ मुंदांखा शेक्सपियार रनसायनाय रमिअ एन्ड जुलियेटनि दुखु गोनां लाभ स्ट'रिखौ आरो मिथियाखैब्ला नोंथांमोनहा खोनासंलांदो। बे जाथाया थार जाथाय 3rd सेन्चुरि समावनो जालांनाय इटालीनि जाथाय। नाथाय शेक्सपियारआ 16th सेन्चुरियाव इंराजियाव ड्रामा दिहुनजेनोमोन। रानि केपुलेटनि समायना फिसाजो जुलियेटआ 13 बोसोर बैसोआवनो लर्ड मन्टेगुनि फिसाज्ला राजखुंगुर रमिअ 16 बोसोर बैसोनिजों सिरि सिरि मोजां मोनखुमा लायोमोन। ओजों राजकुमारी जुलियेटखौ पेरिस मुंनि गुबुन सासे जोहोलावजों हाबा हरगोन होनना रादाय जायो। बे बाथ्राखौ मिन्थिनानै रमिअआ बिखा गावो आरो राजमेहेलाव सिरि सिरि फैनानै जुलियेटजों लोगो हमफैग्रा जायो। मोजां मोनलायनाया बारानिफ्राय बारा जानायलाय सानैजों हाबा जाखोमानो खारखोमानो नाजायो। नाथायबा बाथ्राखौ मिन्थिनायलाय जुलियेटखौ मेहेलनिफ्राय ओंखारनो मोनै खाना दोनो आरो पेरिस मुंनि जोहोलावजों हाबा होनो लाहार फाहार खालामो। बे बाथ्राखौ मोननानै रमिअआ मेगनाव मोदै लाना गावनि मोजां मोननायखौ रैखा खालामनो थाङो। जुलियेटआबो मोदै लानानै लामा नायबाय दंमोन आरो रमिअखौ नुनाय लोगो लोगो गाबै गाबै बुंबाय, "अ आंनि अनजालु, आंनि गोसो मोदोम जिउ गासैबो नोंनिनो, आं नोंखौनो सैथोयै मोजां मोनो, नोंखौ नङाब्ला आं थैनायानो सान्थिसै। आंनि मोजां मोननाया अरायसम नोंजोंनो थाफागोन।" रमिअआबो मिन्थिखाबाय हाजार सान्थ्रिनिफ्राय सेनानै लांनो हानाय नंला। बेखायनो गाव लाबोफानाय बिसखौ लोंनानै जुलियेटनि फारसे मिनिस्लु नायना बुंबाय, "आं सोरगोआव नेनानै थागोन अनजालि।" जुलियेटआबो खाथियाव खारबोना गाबै गाबै "आंखौबो नेथ' र' होनना रमिअनि देगारखौ दिहुनना गावनो गाव सुनानै लाबाय आरो देगारखौ नायनानै मिनिस्लुयै बुंबाय, "नों आंनि साननायखौ जाफुंहोबाय।" बै समनिफ्राय बयबो बुजिबाय थार मोजां मोनलायनाया जेब्लाबो अमर, थैनो रोङा। थार मोजां मोनलायनाया बुहुमाव अरायसम जुग जुग थांनानै थाथों आरो मोनसे आदर्श जानानै थाथों। बेखायनो सोनाब मुलुगाव साफ्रोम कापोल्सफ्रा एमाजन पार्कआव थांनानै रमिअ जुलियेटनि मुसुखायाव बिबार बावहैयो आरो रमिअ जुलियेटखौ मोजां मोनलायनायनि मोदाय मोदायजो बुंनाय जायो आरो बे रमिअ जुलियेटखौ मान बावनाय सानखौनो 14 फेब्रुवारि एबा भेलेन्टाइन डे बुंनाय जायो। एसेनोसै नोंथांमोन। अब्ला बुजिनानै लादो नोंथांमोन मानि थाखाय खुंनाय जायो बिनि सायाव। बाय बाय लोगोफोर।